10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0. Finale nai hodnane makhone mini langkhe laji gusunai hodnane janjiya ulana nai dei jeng bunai dei hukho Sarana bungdena nengesona gosethonaini sarana फोरमायदेना nengesona siri siriयै दागन खोमासै आंगो आंगोयै दाला खोमासै मोनफिनो आंनो बोहोदो बुजिनो आंनो बोहोदो जानजियाव लानानै नों दैजों बुंनाय दैहुखौ रंजानायबो मोनबाय जों मानो गिबि गिबियावनो बेसेबांबा मेहेर गोनां समायना मानो होनोब्ला जोंसार बर' बिथाङा करियोग्राफार बुंनो थाङोब्ला फिल्मावबो दा माबा आखाइ होहांबाय थांखासिगोन फिल्माव आरो सासे थियेटाराव माइनाव बर' बिथाङाबो थियेटाराव दं फिल्मजों लिंक लागासिनो दं एक्टर एक्ट्रेस जाखानायखा गतिके जों गिबियावनो एक्टर एक्ट्रेसनि मोसानायखौनो मोनग्रोबाय दिनै आखाइ खबरायजोफोर